आं बेबायदि खोनाफेराखैमोन आरो नुफेराखैमोन बेबायदि एम्फौखौ जोंनि उदालगुरि टंला बटाकुसियावबो फैनो हमबाय। दा जों गोबां खस्थ' खालामनानै खेथि मावदोंमोन। दा बेबायदि जाना होयोबा जों बहानिफ्राय मोनजागोन। टाइम्स नाव नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव आं दंफैयो नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बटाकुसिनि जे दुब्लि फोथार, बे फोथाराव जों दिनै दंफैयो। जों मिथिनो मोन्दों जे गोबां ओनसोलफोराव बेफोरबायदि एम्फौ, माखासे एम्फौआ खस्थ' खालामनानै गायनाय जे माइ बेफोरखौ अरनाय बायदि बेखौ खालामदों। जों मिथिना लागोन दे बे समाव आबाद फोथाराव जे खस्थ' खालामनानै गायनाय बिथांमोना मा फोरमायो बे समाव जों मिथिना लागोन। आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। जे अखा आरो बांखा बिनि गेजेरावब्लाबो खस्थ' खालामनानै गायनाय बे माइखौ दिनै एम्फौआ फारसेनिफ्राय फोजोबस्रांनाय बा जानो हमदों। बे समाव आङो आबादारिनिफ्राय मिथिना लागोन जे बड'लेण्ड एरियायाव आं बेबायदि खोनाफेराखैमोन आरो नुफेराखैमोन बेबायदि एम्फौखौ। दा जों बे मैया दाखालि बावै चिरां बाक्साफोरावसो खोनादोंमोन। दा फैयै फैयै जोंनि उदालगुरि टंला बटाकुसियावबो फैनो हमबाय। दा जों गोबां खस्थ' खालामनानै खेथि मावदोंमोन। बुंनो थाङोबा बिगायाव जों 4,000 3,000 ट्रेक्टर एवनानै खेथिखौ जों दैखाङोमोन। दा बेबायदि जोंहा खेथि मावनाय समाव जों खेथिखौ मोनाब्ला जों माखौ जानो? गोबां खस्थ'नि गेजेराव जों दैखांदोंमोन। बोसोरै जों दैखांनो हायोमोन। देग्लाय मा जागोन जों गोबां पात्ताखौनो मोनाखै। दा बेबायदि जाना होयोबा जों बहानिफ्राय मोनजागोन? बेखाय आं सरकारफोरखौ एसे नायनो थाखाय आं गासै जोंनि बड'लेण्डनि सरकारखौबो आरो हेमन्त आसामनि मन्थ्रिखौबो आङो खावलायहरदों जाहाथे जोंनि नैबेयाव एम्फौफोरखौ नायनानै माबा मोनसे खालामनानै हरो आरो जोंखौ नायफिनो। आं बेसेबां बुंनाय थाबाय। एग्रिकालसार बा आबादारि बिफाननिफ्राय खौरां बेफोरबायदि लाफैदों नामा? जोंनाव बेबायदि लाफैफेराखैनो। माखासे जोंनि हायज' मोननो गोनांफोरखौबो जों मोनफेराखै। उदालगुरि जोंनि बे टंला एरियायाव जों मोननायखौनो मोनफेराखैबो आरो दिनैसिम जों खोनाफेराखैबो। बेखाय खोब दुखुनांथावना। जों बेबायदि मोनाब्लाबो जों आबादखौ दैखाङोमोन। नाथाय देग्लाय नैबे फैबाय थानायाव मा जादों आरो मानो बेबायदि एम्फौआ बेबायदि जाखो जों मिथिनानै मोना। बेखाय जोंनि सरकारफोरखौ जोंखौ एसे नायफिनो आरो मदद खालामो। आं बेखौ बुंनानै माबायदि खहा खालामो? दा जों नुवामोन, हरावसो अरो। दा जोङो नुयै गोबां सिरिनानै दङ बिदां आरो सिरिनानै थानायखौ जोङो गुदियाव एम्फौनि खिखौ नायनानै मोनबाय जे जोंनि बे माइ गुदियावनो स'आवनो थामारो। जों बेखाय माबोरैहाय जों होखारनो हागोन जों दाबो मिथिया आरो होखारनो हाफेराखै। बेखाय जोंखौ बहुद खहा खालामदो। जों दा माबोरै खेथिखौ दैखांगोन आं पात्ताखौनो मोनाखै आरो जों मिथियाखै। बेनो नंगौ। बे समाव जों नुनो मोन्दों जे दिन्थिनो थाखाय खावलायदों। गोबां एम्फौफोरा जे अरख्लायनाय रायजो राजा बिथांमोना गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों गायनाय माइफोरखौ हादों। आरो बे समावनो एम्फौनि फोजोबस्रांनाय जे जानाय, बे गाज्रि खहा खालामनाय, बे मोनसे आबादारिनि गोसोखौ दुखु मोनहोदों बा गाबखांनाय मोनहोदों। जों मिथिना मोनबाय जे आबादारि बिथांमोना माबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों गायनायनि फिथाइखौ खहा खालामदों। बेखौ दुखु फोरमायदों। बे समाव उदालगुरिनिफ्राय आं सोरांसार बर'।